न'आव फैनाय दङ फोरोंनि जिमी वाटी फैमोन इसini आंगो ताबक से किसा थागो कै ताबक वाटी फै आं किसा हायनो बेरे नायमानि किसा बेरे नायमानि ए सापुं वाटी फै नंनि साखल माया तामस वाटी फैगासिनो ताबक आं किसा वाटी थागै बेरे नायगानो पुकुर गंगो तै कुरि सिताबक तै उंखा सिनो पुकुर गंगो तै हाय किसा खेतरक बेरे नायमानि नायदि सारियो रंगाला गामिं रसे माबुनाय तिनि वाटी फैजाक ताबक किसा खेतरक बेरे नायमानि तै लमका हिनै किसा खेतर बातक बेरे नायु सारि काय लंगला गाबिं सुबुनाय ताबक किसा खेतरक बेरे नायमानि नायदि अबखाय खेतरक तै लमखा नायदि अबखाय जों किसा लंगला गाबिं बुनाय बगै आखलजाक जों ताबक लंगला गाबिं बुनाय बगै तियारं जाक नायदि सारि किताबक लंगला गाबिं बुलायनाय नायदि सै बोसोनासे कानसुलि पेन्ट कानजाक ताइबो सिलाय कंसाति रजाक नायदि बसुं मोजां हा ताबक काय किसा दुगानो थांनानै माने दुगानो किसा बेरायगानो दुगानो थांना फैनाय ताबक किसा दुगानो बेरायगानो दुगानो थांनो बेरायगानो ताबक किसा दुगानो थांना हिनै आखल माने